हेलो लोगोफोर जोङो दा नै पुर्निमा बाजाराव दं नर्थ थाइका दैसा पुर्निमा खाग्राबारि ओरै थनसिदाङि ज' मोनसे दखान दं आरोना बेवहाय पुर्निमा बाजार होननाय नोंथांमोना नुगोन आवजारनि सानजाजों दा जोङो पुर्निमा बाजारनिफ्राय स्टार्ट खालामसिगोन नै बाइकखौ सालायसिगोन आरोना जोङो थाङै थाङै जोङो बेजों होलांसै स्टार्ट खालामजेनबाय नै माबायदि जों गामिनि लामाया आसोल बरिया ओइ आदा अबेजों थांनो ओरै सारियालिसिम मानि खै मिनिट नाङो सारियालिसिम भिडिअखौ स्किप खालामालासिनो नोंथांमोना नायलांबाय था दे खै मिनिट लागोन आरोना बेसेबां मिनिटसो लागोन सारियालिसिम नायलांबाय था हनै अखा हादोंमोन नै बावबो अखा हादों एसे दहाय दायो जों होबाय नै सालायबाय जों गामिजों ओरै सालायलांबाय आरोना बियो फुरा साल बागान दङ नै फुरा गोजोननो अखा हादोंमोन नालाय एसे गिसि आरोना थान्दा मोनसोलायदों माथो औ एसे गोजांस्रो मोनलायोब्रा ओइ बेवहाय दखान मोनसे खुलिबाय दे टार्निंआव बियो सामथाइबारिनिफ्राय फुरा गेलेमफु रड दे नै बियो हाइवे इन्टारनेसनेल हाइवे दानिया बोरै ओरै सारियालिसिम होबाय सोर फैदेरलायखो उनावलाय उननिया सोर बेलाय जैग'मोन जैग' फैगौ अबाव थांनांगौ सोरबा होलांबायलै जों सिबनोसै एसे र' बारसिगां थानांगौ बिसोरखौ गोजोङाखै खुगाया रोजोबनो हालाया ना बांद्राय बार नांनाया होबाय जों बिसोरखौ बारसिखांबाय दायो जोङो ओरै माबा मोनबाय दे माबाखौ बरदाङि नैबे आगदाजों नै लामा दंना बे बरदाङि हाबग्रा गैया बिसिना फिसा रोङा दाबो लामाया होबोबाय जोङो ओरैजाय नै आवजार मोनसे नै आवजार नैबे आवजार दखान दै आवजार बाजार चिरां डिस्ट्रिक्टआव मालाबा भुटानफोरथिं फैबा आवजार खोनायोना नोंसोरो नैबे ओरै राइट साइडजों आवजार बाजार दंमोन आरो दालां दंमोन आवजार मोनबाय जों दा थांगासिनो जों दा सारियालि खै मिनिट लायो सारियालिसिम नायलांबानो जाबाय होबाय बाइक गाज्रि जाखो मा नङालै जों दा फुरा सिब्बाय आरोना सिगां थांग्रोलायबावो जोंनि र' बारसिखांफिननांगौ बिसोरखौ आरो सोरखिले होबोबाय जोङो दा होबोयै होलांगासिनो दङ जोंबो बारसिखां हागोन जों बिसोरखौ मानिखाया बारसिखांनांगौ दा बारसिखांसै होबोबाय जोङो र' बारसिखांसै आरो दखान दंलायनो आवजारगुरि ओमफ्राय जोङो आवजारगुरि ओरै लेफ्ट साइडजों आगसिनिया जाहैबाय सामफागुरि ओरै आगदाना आवजारगुरि दा जोङो थाङै ओरै आगदाना आवजारगुरि ओरै आगसिना सामफागुरि आरोना ओमफ्राय जों सारियालियाव थांथारगोन नोंसोर नायबाय थाबानो जाबाय होलांबाय जोङो नै ओमफ्राय थाङै सारियालिसिम थांथारगोन आरोना जोङो जायगाफ्रा जोंना बड'लेण्डआ बिराद बरिया दे चिरां डिस्ट्रिक्टनि नोंथांमोना खनसे बेरायफैबाथाय आरो थांनो बागोन आरोना जोंनि एरियायाव फैनांगौबाथाय सोमखोर बड'लेण्डनि जायगा चिरां डिस्ट्रिक्टनि जायगा नोंथांमोना गुबुन डिस्ट्रिक्टनिया नुवा नालाय बेखायनो जों भिडिअ खालामनानै नोंथांमोननो दिन्थिदों माने बर'फ्राथ' न' खाथियाव लामा खाथियाव न' लुवा नालाय थांबाय माने माबा लुवा नालाय न' लुवा लामा खाथियाव एसे गोथौ गोजा आरो न'आ दा जोङो नै थाङै माबा मोनसे आवजार दा होबाय जोङो नै दा थांथारबाय दाना जों माबा मोनसे आरोना आवजार सरि मा होनोमोनलाय सारियालि बाजार मोनसिगोन नोंथांमोना नायबानो जाबाय सारियालि बाजारा माबायदि लामाया मोजां ना गाज्रि आरो जोंनि जायगाफ्रा माबायदि नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मोजां मोनदोंबा लामायाथ' मोजांखा दा जोङो सारियालि फिल्ड मोनसै नै सारियालि फिल्डआ बोरै मोनलाय ओइलाय बे सारियालि एमइ स्कुल एलपि स्कुल दा सारियालि बाजाराव नुफैयो जों नै बे सारियालि बाजार बेसेबां मिनिट लायो पुर्निमा बाजारथ' सारियालि बेसेबां गोजान नोंथांमोना नायदो आरोना जों स्किप खालामालासिनो भिडिअखौ डाइरेक्ट फैबाय सारियालि मोनफैबाय जों दाना